खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ सासे सिख्लाखौ बुनायनि भिडिअआ समाजारि बिजोङाव गोसारनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। सासे सिख्लाखौ भिक्टर दासआ बुनायनि भिडिअआ भाइरेल जानायनि सायाव खेंफोरथि होदों भिक्टर दासआ। थांनाय मैया समाजारि बिजोङाव भिक्टर दासआ श्रृंखल सहिलाखौ सोंखारिनायनि उनाव थांनाय मैया भिक्टर दासआ सासे सिख्लाखौ बुनायनि भिडिअखौ श्रृंखल सहिलाया समाजारि बिजोङाव भाइरेल खालामना होदों। भिक्टर दासआ सासे आइजोखौ बुनायनि बिथिङाव नायबिजिरनाय नागिरनानै दिसपुर पुलिस थानायाव एफआइआर होबाय होनना मिथिनो मोन्दों। भिक्टर दासखौ पुलिसआ खानो नागिरगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथांनि बाखनायथाव खामानि डिमाकुसि साहा बागाननि थागिबि शंकर नायकनि सानै बेंगुरा फिसाजोफोरनो हुइलचेयार हैदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा आसामनि जरहाट जिल्लायाव पाकिस्ताननि संगालि हमदों होनना खौरां मोननाय जादों। भारतारि फाइखिनि 41 नं साब एरियानिफ्राय सामसुल इस्लाम मुंनि संगालिखौ हमनो हादों। सामसुल इस्लामनि न'आ धुबरी जिल्लानि बिलासिपारानि घासबारियाव होनना मिथिनो मोन्दों। भारतारि फाइखिनि केम्पआव बिल्डिंनि खामानि मावबाय थानाय सामसुल इस्लामआ पाकिस्ताननि जानानै संगालि खालामबोदोंमोन। उनाव भारतारि फाइखिया सामसुल इस्लामखौ हमनो हायो। बारग' एनडिएफबि रिशिलाल ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिनांनानै दङ होनना खौरां मोननाय जादों। मोजां फाहामथाय लानो थाखाय बिटिआर सोरखार आरो रायजो राजाफोरनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ हास्थायदों। अनफावरि रायजो राजा नोंथांमोना रिशिलाल ब्रह्मनो अनसुंथाइ हरनो हागोन होखानाय एकाउन्ट नाम्बारनि गेजेरजों एबा फनपे नाम्बार 600038408004 नि गेजेरजोंबो रांनि अनसुंथाइखौ हरनो हागोन। गसाइगाव बाबुबिल खाथियाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय सोमजिदों। अर खोमोरग्रा हान्जानिफ्राय गोख्रै फिननाय होनाया गेदेर दुखुनांथाव जाथायखौ होबथादों। थांनाय मैयानि फुंबिलि समाव बाबुबिल ओनसोलनि साखाथिनि गसाइगावआव मोनसे गिख्रंथाव अर खामनायनि जाथाया ओनसोलनि थागिबिफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिहोदों। गिबि रिपर्टनि बायदिब्ला अरआ बाबुबिल एलपि फरायसालिनि खाथियाव गिख्रंथाव महरै पेट्रल पाइपलाइननि साखाथियाव जागायजेन्दोंमोन। जोबोद खामग्रा फज'नायनि खाथिया बिबानगिरि आरो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव रोखोमसे रैखाथिनि थाखाय गोब्राब जिंगा सिखांदों। न'गिरिफोरा बुंदोंमोन दि अरआ हरखाबै बेरखांदोंमोन आरो थागिबिफोरा अर खोमोरग्रा हान्जाखौ सांग्रां खालामनानै गोख्रैयै खामानि मावदोंमोन। हरखाबै फिननाय होनानै अर खोमोरग्रा मावथिफोरा गोबाव खालामाजासे जाथाय जायगायाव सौहैदों आरो अरखौ मोजाङै सामलायनायाव जाफुंसार जादों। अर खोमोरग्रा बिफाननि समबायदियै आखाय होनायनि थाखाय अरखौ आरोबाव खहा खालामबावनायनि सिगां सामलायनाय जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दासान्दि आसामाव गोबां अखा हानायनि जाउनाव दाब दाब जायगायाव दैबाना सोमजिदों। दैबानानि थाखाय सासे सुबुंनि गोथै सह'खौ थालिर बिफांनि नावजों लाबोनो गोनां जादों। दैबानानि दैया गुवाहाटी रुक्मिणी गामिनि लामाफोरखौ लोमसावजोबदोंमोन। जायनि जाउनाव गोथै सह'खौ सावनो गोथैसालियाव लांनो थाखाय भेन गारिया सौहैनो हायाखैमोन। बेनि थाखायनो गोथै सह'खौ थालिर बिफांनि नाव बानायना लाबोनो गोनां जादों होनना खौरां मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। कक्राझारनि गेलेगिरि सानमा ब्रह्मआ इण्डियान उसु हानजानि जानानै इन्टारनेशनेल कचिं केम्पनि थाखाय सायख'जाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि सोलिफु मायथाइनि 26 मेनिफ्राय 31 मेसिम जानाय तामिलनाडुआव खुंजानाय 25थि साब जुनियर नेशनेल उसु चेम्पियनशिप 2025 आव कक्राझार जिल्लानि 1 नं जायनारि गामिनि जुवेल बसुमतारिया ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों होनना
खौरां मोननाय जादों। गोबां बिबांनि अखा हाबाय थानायनि थाखाय बाक्सा जिल्लानि गासै नोगोरारिफोरखौ ना हमनाय, सानस्रिनाय बायदिनि थाखाय दैमाफोर आरो दैनि बाहागोफोरनि खाथियाव थांनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों। लोगोसे जायखिजाया जेंनानि थाखाय जानबुं अनजिमा 8471900263 नाम्बार आरो 1077 टल फ्रि नाम्बाराव जगाजग खालामनो थाखाय जिल्ला कमिशनारआ खावलायहरदों। गसाइगाव सोहोरनि दिनबुद्धु आश्रमाव थांनाय साननि हराव सिखाव खावनाय जाथाय जानानै थांदों। आश्रमाव थानाय मन्दिरनि राधा कृष्णनि मुसुखानि गहेनाखौ सिखावआ लानानै थाङो होनना खौरां मोननाय जादों। थांनाय साननि हराव अखा हाबाय थानाय खाबुखौ लानानै उनथिंनि दरजाखौ सिफायनानै सिखावआ हाबो होनना मिथिनो मोन्दों। नार्जारि फार्मनि बानजायनायाव बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो मुलि रानना होनाय हाबाफारियाव बेराम नायजानो रायजो राजाफोरा होंगो दोंगो जादों। सिगां समाव खुंफुंबोनाय बायदिनो समाज सिबियारि लोगोसे नार्जारि फार्मनि गाहाय प्रफेसार राहुल नार्जारिनि मददजों जामदुवार मण्डल बिजेपिनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कक्सागुरि गेजेर फरायसालियाव बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो मुलि राननाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव गामिनि गोबां रायजो राजाफोरा बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो नांगौ जानाय आयुर्वेदिक मुलिफोर रानना होनाय फ्रि हेल्थ चेकआप एन्ड मेडिसिन डिस्ट्रिबिउसन केम्प आयुर्वेदिक हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लाफैदों। राहुल नार्जारि बिथांनि बेबायदि बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो मुलि राननानै होनाय हाबाफारिया थांनाय मैया जानानै थांबाय। दतमा ओनसोलाव थानाय बड'फा इउ एन ब्रह्म सिनियर सेकेन्डारि स्कुलाव सानसेनि हाबाफारिजों बड'फा इउ एन ब्रह्म कलेजनि बारग' फरायसाफोरनि बानजायनायाव आथिखालनि राजखान्थि आरो जौगाफुनाय लाइमोनफोरनि सायाव गुवारै सावरायनाय हाबाफारि खुंफुंदों। पर्बतजरानि बासबारि ओनसोलनि फाग्लिजरा गामियाव आदानि कम्पानिया थार्मेल पावार प्रजेक्ट एपिडिसिएलखौ लानानै थांनाय मैया पर्बतजरा ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना मोनसे खौसेयै बासबारि नबलाङाव सावरायमेल लानायाव बाहागो लाफैदों। बारग' एमएलए बनेन्द्र कुमार मोसाहारि बिथाङा। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।